नंगौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि बे संकं रंगमन्चआव सानैनि हाबाफारिजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 30थि बोसोरसालिया जुथुमा आरो 34थि बोसोरसालिया जुथुमा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिया 28 आरो 29 डिसेम्बर गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ। बेनि जिथुनाखि बे हाबाफारिया दासिमाव 100% जाफुंबाय होननानै बुंनो थांनांगोन। बेनि बे थासारिखौ आंनि केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगोन जे बिनि थासारिया थारैनो बे जाफुंजोब्बाय होननानै बुंनो नांगोन। बे हाबाफारिया साननैनि हाबाफारिजों जागोन, थारैनो जोबोद मेहेरगोनां जानो थांगासिनो दं। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आंजों लोगोसे दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां तेनजिं बर'। सारनिफ्राय जोङो गाबोननि जिथुनाखि सेथि सान, बे सेथि साननि सोमोन्दै जों मिथिना लागोन जे गाबोननि दिनाव मा मा आयदानि सायाव सावरायगोन। गिबियावनो सारखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाग्रोगोन। लोगोसे गाबोननि जिथुनाखि हाबाफारि मा मा आयदानि सायाव सावरायनाय जागोन सेथि सान। बे समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौबो साबायखर जासिबाय आरो गासै नायगिरि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजोफोरखौबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर जासिहरबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खौसेयै खुंनो लानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमा बियो गाबोननिफ्राय जागायगोन, थामहिनबा 28 आरो 29 अक्ट'आव। दा गाबोननो जोङो बेवहाय साननि समाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट बियो जागोन आरो फुं समनिफ्राय बेवहाय जोंनि बे थावनिखौ साफा खालामनाय, थावनि फोसाबनाय आरो जोंनि माखासे गाहाय सायनासालि, जोंनि थांफै हाबलां आरो जोंनि डेलिगेट, जोंनि जामुं थावनि आरो जोंनि जेसेबां बेवहाय न'माफोर दं बेफोरखौ बेखेवनाय हाबाफारिया फुंनिफ्रायनो सोलिगोन, फुंनिफ्रायनो जागोन आरो दख'रा आफादनि डेलिगेटआ 10 रिंगानिफ्राय जागोन आरो जेब्ला दख'रा आफादनि थान्दै मेला जोबगोन अब्लानो जोंनि जिल्ला आफादनि थान्दै मेला जागायफिनगोन। दा गाबोननि हाबाफारिया बेबायदिहाय जालांगोन। जिल्लानि बे थान्दै मेलाव ओरैनो दख'राफोरनि मा मा जेंना जेंसिफोर बेवहाय थारैनो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायाव बांसिन खामानि मावो। बिनि अनगायैबो समाजारि, बिनि अनगायैबो दोरों, राव, हारिमु, थुनलाइ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावो। दा गासैबो बे बिथिंफोरखौ लानानै सावरायनाय जागोन आरो लोगोसे जोंनि जिल्लानि बे थान्दै जथुमाव मिरु आफादनिफ्राय माखासे जोंनि अबजारभार दैदेनगिरि सारमोना फैगोन। बिथांमोना जोंजों लोगोसे बाहागो लाफागोन आरो जोंनि जि संबिजितनि नेमजों दुलाराय बर' फरायसा आफादा 2 बोसोरनि उनाव बियो संबिजितारि नेम बायदियै गोजाम आफादा बायो आरो गोदान आफाद दायो। बे हाबाफारिया बेवहाय जागोन। दा बेखौनो अबजार्भ खालामनो जोंनि मिरु दैदेनगिरि बिथांमोना फैगोन आरो जोंनि दख'रा दैदेनगिरिफ्रा बेवहाय मैखोमै बाहागो लागोन आरो जोंनि जिल्ला दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। दा गाबोननि समा बेबायदिहाय थांगोन। दा बेनि उनाव जोङो 29 अक्ट'आव गेवलां मेल जोङो खुंगोन। दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि थागोन। दा गाहाय आलासि हिसाबै बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार फैगोन आरो बिथांजों लोगोसे जोङो जर'खा थांखिजानाय आलासि महरै जोङो रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा सार, मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, आथिखालनि रायजो सभानि MP, मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, आथिखालनि रायजो सभानि MP आरो जाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय बे हाबाफारिखौ जागायनानै गालांदोंमोन। दा बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जोंनि BKWSC नि चिफ मानगोनां मिहिनेस्वर सार, बिथाङा जोंनि गेवलां मेलनि बेखेवगिरि जागोन आरो
आसामनि मन्त्रि सोलोंथाइ आरो गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेल बेनि मन्त्रि मानगोनां डक्टर अनुज पेगु साराबो बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जोंनि लखिमपुर लकसभानि MP मानगोनां प्रधान बरुवा सार बेवहाय बाहागो लागोन आरो जनाइनि MLA भबन पेगु सार थागोन। लोगोसे जोंनि गुबुन गुबुन समाव जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनाय जिल्लानि बारग' आफादगिरि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनखौबो बेवहाय खावलायनाय जादों। दा बिथांमोना फैगोन। दा जोङो जिल्ला आफाद हिसाबै सिमेन्ट दख'रा हिसाबै खावलायनो गोनां बाथ्राया बिसोर थाहैगोन जे रायजोफोरखौ जोङो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ जोङो खावलायदों। दा देरसिन मोनसे जथुम्माखौ जाफुंहोनाया जाबाय बेवहाय बाहागो लानाया खोब मोनसे गिदिर बिबान। बे बिबानखौ जाहाथे बयबो लायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजोफोरानो अनसायो आरो रायजोफोरानो खाबु होयो, रायजोआनो थुलुंगा होयो। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि फैगोन। बेवहाय सोलोंथाइनि, सामाजिक, बेवहाय रांखान्थि, बेवहाय दोरों राव थुनलाइनि बाथ्रा सावरायनाय जागोन। दा बे बाथ्राखौ बा बे खोन्थाफोरखौ जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा मा हाबा मावबोदों आरो मा हाबा मावबावनो थांखि लादों बेनि सोमोन्दै थारैनो सारा जोंनि सिगाङाव बुंथिगोन। दा बिनि थाखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन बेवहाय बाहागो लाफैनांगोन। बियो हाइ स्कुलाव फरायनाय जानो हागौ, बियो कलेजाव फरायनाय जानो हागौ, बियो मुलुगसोलोंसालियाव फरायनाय जानो हागौ। जोंनि ओनसोलनि जेसेबां फरायसाफोर दङ बिथांमोनखौ बाहागो लानो खावलायदों। लोगोसे रायजोफोरनिफ्राय जि थाखोनि सुबुङानो जायाथों मानो बिथांमोनखौबो जोङो फरायसा आफादनि, जिल्ला आफाद आरो दख'रा आफादनि जानानै खावलायदों जाहाथे लोब लोब जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लाफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो। बेनि थाखाय जोङो अराय रायजोफोरखौ खावलायदों आरो बिथांमोननिफ्राय मदद मोनगोन बेखौ आसा फारिदों। गोजोननाय थाबाय। गाबोननिफ्राय जानो गोनां बे हाबाफारिया थारैनो मेहेर गोनाङै जानो थांगासिनो दङ। बड'लेण्ड बुब्लिया गाबोननिफ्राय बे जानो गोनां आरो सबनिया जानो गोनां बे हाबाफारिखौ दिन्थिलांबाय थागोन।